Hello, good morning guys. दा नै जोंनियाव अखा हाबाय दं आरोना। बिराद अखा नै साथा लागासिनो आङो। दैयानो दै जासिगोन खोमा गाइस। सोर सोर अनलाइन दङ अन्नानै फाय दसे रायलायनि गाइस। नै साथा एकदम बांला साथा लादों आं बांला। रावबो अनलाइन गैया नामाब्रा? लेंहरबाय लेंहरबाय। Hello, good morning everyone. सोर फैदों बुंहरदो आरबि एन्टारटेनमेन्ट लाइक दान थेंक इउ ब्र लाइक होनायनि थाखाय थेंक इउ। ओइ अखा हादों नै जोंनिजों। नोंसोरजों हादोंना हायाखैथाय खोन्थाहरलाय। आरबि एन्टारटेनमेन्ट बबेनि जाखो ब्र? आं बाक्सानि ब्र, बाक्सा बरबरिनि। अखा हादोलै मार मार अखा हादों नै साथा लागासिनो आङो। नोंसोरथिं हादोंना हायाखैथाय? मत बोले पानी तो होना ही ना, तुम्हारे तो पानी तो हमारे तो पानी होना ही ना। गुड गुड थेंक इउ ब्र थेंक इउ। ओमफ्राय नों बहानि खोन्थाहरदो दे। रावबो गैया नोंल'सो। मार मार अखा हादों जोंनिजाय। आं आसामाव गैया ब्र। मा बाहेरायाव थांदों नामा खामानि मावनो? नै जोंना दिनै बिराद अखा हादों आरोना नै एकदम माने खोथिया सोथिया फोनो हायाखैना ओमफ्राय दिनैसो माने दै अखा हादों आरोना। दिनै दै जायोबा दिनैसो फोसिगोन खोथियाखौ। आं क'क्राझारनिसो। थेंक इउ ब्र थेंक इउ थेंक इउ दे। जियानो जा गासिबो मोजांबा खबरफोरा ब्र? थेंक इउ ब्र थेंक इउ बिराद मोजाङानो आरोना। जब मावोबा जोंसो बेखार आरोना जेबो गैया। नोंहाथ' मालाय जब मावबावोसो। ओमफ्राय बोरै खबरफ्रा मोजां ना ब्र? सासे फैबावदों दे वेलकाम ब्र। कमेन्ट हरदो दे खेबसे मोनसे। खेबसेसो होनलायलांबाय। मोजाङै दङ ब्र थेंक इउ ब्र थेंक इउ दे मोजाङैनो थानांगौ बयबो। गासिबो माने मोजाङै अनु नार्जारि बोरै हाय आदा आरबि मा खालामदों नै जोंना अनु नार्जारिया आरबि ब्र'खौ मा खालामदों होनना बुंहरदों दे खोन्थाहरलाय नोंसोरो कमेन्टनि गेजेरजों। दैसा बारनायनि जारौ सिख्ला मेगन बेस्रांनो आदै मद' बिखा फान्दां दे लायक होदो नै सासे फैबावदों जोंना सोर फैदोंथाय? आं थांथ'बाय दे आंहाबो लाइफआव जाबाय ब्र दे दे दे। अनु मोजाङै दं रानि? नै आरबि र'आ सोंहरदो अनु मोजाङै दङ ना रानि होननानै खोन्थाहरदो दे। मोजाङै दंब्ला मोजाङै दं होनना खोन्थाहरदो। बोरै जाखो सासे फैबावदोंमोन कमेन्टखौनो हरासै लाइकबो होलाङासै ओंखारलांबाय। सिरि सिरि ओंखारलांना दे ब्र'मोन खोन्थालांबानो जाबाय ओंखारलांनोब्ला आं नै दिनैसो लाइभ होदों आरोना। अखा बोथोरखाय मा खालामनो होननानै लामा लामा गिदिंथिंगासिनो आङो नै। तामाम अखा हादों। गैला रावबो गैला। थांजोब्बाय लाइक दान थेंक इउ अनु नार्जारि बिनानावनिसिम थेंक इउ कंग्रेसुलेसन लाइक होनायनि थाखाय। रावबो गैयालै मालाय फैया जोंनि लाइफआवहाय। दैसा बारनायनि जारौ सिख्ला मेगन बेस्रांनो आदै मद' बिखा फान्दां
आयु थोर्स आदा दानो हाबा जायो नामा? हाबा जायाखैनो आरबि ब्र नार्जारिया आगैया दे एसेमान माने बैसो खालामग्रोना लादो। प्लेयानो जोबनानै मैयानि न'खौ नोंनि सोंनायानो गंसेल'खामोन गंसे दानि बयलारासो जोबलांबाय। फैसानि गैया र' 200 थाखाल' नाङा जोंखौ लायनानै पेकेटखौ सोंना फै नों दिननांथ'आ खोमा दे। आंबो सिलुलु फै मैया लोगो मोनना फैदो सिख्लाखौ दाङा रोंथियो दे लोगो मोनदों अबेयाव मा माल दाहायनो थांदोंमोन जाना फैबाय नामा ओमफ्राय न'आ हाबाखै मा सिरि जाजोबखो नों 5,000 होनो हाखायो नों आंखौ दल दाख्लैनिफ्राय उदकिया होननानै होनखादो दै अरखि माबानि बुबुलनि दखानाव मिथिखा नों बुबुलनि दखानाव बिराद उदकिया होननानै होनखादों आंखौ नोंसोरबायदि थाखानि मालिकआलाय होननानै नोंसोरबायदि थाखानि मालिकआलाय होननानै मा माथो होनबालाय बोरै जाखो मा सिरि जाजोबखो माबा अनु नार्जारि आगै नोंखौ जानुवारियाव हाबाखौ जाफैदो होनदों आरबि ब्र'आ हाबा जाहैनांगोन जानुवारियाव लानोसैनो हेलौ होननाय हेलौ हेलौ होननाय हेलौ होननाय बाय बाय होन मा खालामदों मा खालामदों नोंसोरो ओंखाम जाना जायाखै दे बाय बाय होनदो दे हेलौ बाय बाय दे बाय बाय होननाय बाय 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 गावहानो फराया नोंखौसो सिरि बुंदो अनु आंहा गामिनिखौसो लानोसै दे गामिनियानो मोजां ब्र' टाउननिफोरखौ लानाङा गामिनिखौसो लानांगो गामिनियासो मोजां माहि जायो मावनाय दांनाया मोजां जायो आरोना टाउननि सिख्लाफोरखौ लानानै लाब गैया लागाव दारागाव हाना हो मार गोसा हाना होबाव आरोबाव ओइ माबा उनु नार्जारि आगै माबा नोंसिनियाव अखा हादोंना हायाखै खोन्थाहरलाय आगै उनु अखा हादोंना हायाखै खोन्थाहरनाय नोंसिनिजों आरो मा गामिनि मोनबा आं सोंफ्लांनायबो जायाखैदोलै दे खोन्थाहरलाय अखा हादोंना हायाखै रावबो गैया लाइभआव फैयाखै नोंसोर सानैल'थार गामिनिखौ लायोबा बिखुनजोजों बारा अनजानाय नङा नुबाय थानायखायनो मालाय आगै उनु ओरै होनहरदो दै आरबि ब्र' आगै उनु अखा हादोंना हायाखै नोंसोरनिथिंजाय ओमफ्राय नों मा गामिनि खोन्थाहरासै दे आगै उनु मा जाखो खोन्थाहरदो दे मा गामिनि आरो नोंसोरनिथिं अखा हादोंना हायाखै आंहा गामिनि एड्रेसखौसो लानोसै आंहा गेमस्रि एक्ट्रिस ओइ नै आगै उनु मालाय गेमस्रि एक्ट्रिसखौसो लाबावनोसै ना आरबि ब्र'आ मालाय देनजार ना जब मावखानाय नालाय मोननोबो हागौ दे
गामिनि बिजामादैखौ बिखुनजोफ्रा जावनो गोबावजों नुनायखाय गामिनि बिखुनजो मा गोजाननि बिजामादैखौसो जा अनो गोबावजों नुनायखाय अनोथ' आरो आगै उनुआ खोन्थाहरासै आरो ना मा गामिनि आगै उनु खोन्थाहरदो दे दैसा बारनाय सिख्ला मेगन बेस्रां नों मा जाखो गामिनि चिरां बिजनिनि थांबाय नै आरबि ब्र'आ थांबाय आंबो थांना टाइमाबो माने सम जाबायना उनाव थांसै नामा नोंबो आरबि ब्र'नाव थांनोबा नोङो लाइभआव रावबो गैला नै हारसिंसो जासिगोन आं दे आगै उनाव थांनोसैबालाय आंबो एन्ड खालामनोसै लाइभखौ रावबो गैया माने आगै उनु जाबाय होमबा ना आगै उनु आङो थांनोसै एन्ड खालामनोसै आं लाइभखौ